दा नोंगौ बे जोंनि दै गुसु बाजार कमिटिया गुबुन गुबुन बोसोरनि बायदिबो फालिबाय थादों। देग्लायबो थिग बेबायदिनो जोङो आइ बिमा लोक्षिखौ फालिलांबाय थादों आरो जोङो अराय सम जोङो फालिलांबाय थागोन। जों आइ बिमा लोक्षिखौ सानब्रैनि हाबाफारि लानानै फालिदों, जाहाथे जोंनाव बे आइ बिमा लोक्षिखौ जाहाथे जों मोजां फालिलांनो हायो, बेनो जोंनि कमिटिनि भिजन आरो। ओरैनो बे हाबाफारिया जाहैबाय जों लोगोसे बर' भिडिअ दं, गासै ज' जों कमिटिजों लोगो नांनानै मेलाखौ फालिनाय जादों। जाहाथे दिनैनि नैबे जोंनि आइ बिमा दै गुसु बाजार कमिटिनिफ्राय जोङो बेखौनो रायजो राजा बयखौबो खावलायो, जाहाथे गासैबो जोंनि नैबे फुजा फोरबोआव फैनानै जाहाथे जाया लोङा जासे मोजां जाहाथे जोंनि फुजा फोरबोआव फैनानै खुलुमफैयो आरो लोगोसेनो जाहाथे नांलाय खमलाय दावराव दावसि जायाजासेनो जों जोंनि कमिटिनिफ्राय जों बेखौनो खावलायहरो आरो। नंगौ, बेयो जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां। जों दानि बिटिआरखौ बिटिसि सरकार बा बिटिआर सरकारखौ जों खावलायहरनो सानो, जाहाथे जोंनि नैबे आइ बिमा लोक्षिखौ जों गोबाव समनिफ्राय फालिबाय थादों, नाथाय जोंनाव जेबो माबा जिरायसालि एबा जोंनाव बाउन्डारि दंब्ला अननानै जाहाथे जोंनो नैबे आइ बिमा लोक्षिनि एरियाखौहाय जाहाथे बाउन्डारि वाल आरो जिरायसालि हरो, बेखौ आं दानि बिटिआर सरकारखौ खावलायहरनाय थाबाय आरो। जों सरकारनिफ्राय जेबो मोननाय जायाखै, नाथाय जोंखौ माखासे सुबुङा हेफाजाब होदों। दा जोंखौ आइ बिमा लोक्षि बिमाखौ मानगोनां मुस्रि प्रमद स्वरगियारिया हरदों आरो जग्य खरसाखौ मानगोनां मुस्रि रतनेस्वर ब्रह्मआ हरदों आरो गाननाय जोमनायनि बेलायाव हरदों मुस्रि फुलन ब्रह्मआ हरनाय जादों, बेनो।